हेलो लोगोफोर गुड मर्निं नै आरो जों बाजाराव फैलायबाय फिसालाजों आंना खदायनि बाजारावनो थांलाय फैलाय थांबाबो जायाना हारसिं नालाय मायबाफोर फिसा फिला बुस्थु नांगौबाबो थांनाय जायो ओमफ्राय दिनै आङो बाजाराव माने अमा लायनो थांनो नागिरदों लोगोफोर जाहा मालिकआ फैगोनथ' दिनै ओमफ्राय इनो अमा लाबोनानै संना दोननांगौनो बेखौनो दा जों फिसालाजों आंजों हाथायाव अमा लायनो थांसै आरोना एक्टरा फैगोन जाहा दिनै मालिकआ मा लाबोगोन नोंथांमोनखौ आं देखायगोन ना नोंथांमोनखौ शेयार खालामगोन मा लाबोदों होमबा फैनायखौ नेनोसै 3टासोआवहा मोनफैगोन आरो इयो ओमफ्राय मा लाबोयो नायनोसै लाबोनोथ' बहुत गुसु लाबोनो होदोंमोन आरोना माबा माबि खिन्थु फ्लाइटआवहा फैदों नालाय फ्लाइटआव फैबा माने बारा बुस्थु लाबोनो हाया आरोना मानोना 15 किल'नि सायावहा लाबोनो हायाना फ्लाइटआव फैबा बेनिखायनो एसे खम लाबोदों आरोना लाबोनाया होमबा जों दा हाथायाव थांनोसै नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ आंजों जोबजासिम ना लोगोफोर थाबाय थांगासिनो फिसालाजों आंजों लोगोफोर अमाया जाहा मालिकनि एकदम फेभरेट आरोना बहुत मोजां मोनो इ अमा बेदर होनबा बहाबा आलासि जानो थांबा अमा होनाय होनबा मोजां जागौमोन होनलायलायो अमा मोजां मोनो आंबो मोजां मोनो थेवबाबो आं बारा अमा जानो हाया लोगोफोर माने लोगोफोर आं ब्लाउज सिलायनो होदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो लांनो फैदो मास मोनसेयानो जाबाय होना दोननाया लांफैयाखैमोन दा दिनै लांफैदो ब्लाउज जाहैनो लोगोफोर हेलो लोगोफोर न'आव मोनफैबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय बाजार खालामनायखौ आरो मा जेब्लाबो देखायबाय थानो आरोना जेब्लाबोथ' बाजाराव आं थांनायानो जाखायो आरो मा मैगं थाइगंखौनो जेब्लाबो थिखांबाय थागोन होननानै आङो मा लाखो बाजाराव बेखौ खोन्थियासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं ब्लाउज सिलायनो होदोंमोन दा आं बेखौ नोंथांमोनखौ खोन्थिनोसै ब्लाउसआ माबोरै ब्लाउसखौ खोन्थिनि नैया लोगोफोर बे हिया मिटार हिया संगितानिसो आरोना संगिताया लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय मोनसे ब्लाउसआनो माने गांनै गाहाम ओंखारगौमोन ओमफ्राय नाहायनो इयो गांनै आंनो एखे नाङा होननानै ओमफ्राय आङो लाबोथ'बाय आरोना इनिफ्राय ओमफ्राय आं दा इनो फैसा होनांगोन आरो होथ'वाखै गानना खोन्थिबाय आरो आं नायखौबो लोगोफोर माबोरै नुदों नायदों मोजां नांदोंना लोगोफोर संगितानिमोन आरोना गांनैबो ओमफ्राय आङो इनिया माने मोनसे पिसानो गांनै ब्लाउस जायो नालाय ओमफ्राय बोरैबा नाङोना गाननो इनिखायनो आं थांदोंमोन इसानाव ओमफ्राय थाङिनाव आं नुबाय आरोना ओमफ्राय इबाबो आंनोबो नांखागौ जाबाय थादोंमोन ब्लाउस पिस ओमफ्राय आंनोबो हर होमबा गांसे नों गांसे लाखि आं गांसे लागोन ओमफ्राय सिलायनानै लाबोबाय आरोना आङो मोजां नांदोंथ' मोजां नुदोंना उनथिबो खोन्थिनोसै आं दा आंसो जानला मानला बायनांलायो आङो रोङानो माने कालार चइस खालामनो रोङा आरोना जा आब्बा जाबाखौनो बायना लाबोयो जिबाबो जाबाय थेवब्लाबो ना एसे नुनायाबो मोजां जानांगौ ओमफ्राय दा आङो रोङा आरो बिदि मोजां बायनो लागिया मालाय बियो जा मोजांखायनि दख'नाफोराबो जि साफा मालाय दामिनिबो दख'ना दोंसो गारिया गैथ्रा लोगोफोर बोराया मोनफैबाय गेटखौ साबमाननानै खुलिहैनोसै आं नैया नोंनि बेगालाय नोंनि बेगा दिनै माबा बासानो गैयानो पुरा पिकनिकआव थांजोबदों ना बासफोरा ओमफ्राय बेटारि गारि मायाव टेम्पु हमै फैदोंनो बासखौनो मोनाखै फ्लाइटनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय ना गुवाहाटीनिफ्राय 3टा गारि चेन्ज खालामदों आङो दालि बहायना गारबोदो बेगखौ मोनसे आं लानोसै थिखांसै गिदिरखौ लांफाय आं थिखांनो हाया गिदिरखौ फै आरो इजों थाना फैबा जाहानि मालिकआ एसे गुफुरानो जायोथ' न'आव फैबासो बोरमायाव फैबासो गोसोम जायो बोरमानि दैफ्रा मोजां नङाना सोरनियाबा मोजां डाबल फिल्टार मा खालामनाया लोगोफोर बोराया फैनानै उन्दुफैबायनो बिसनायाव माने जों मेगन मोदै जादों नालाय फ्लाइटआव फैदों थेवबाबो फ्लाइटआ
माबा खानसे सिगां फैना थाफायनांगौ ना नोंसोरनि माबानिफ्राय जम्मुनिफ्राय खानसे सिगां फैना थाफायनांगौ माबायावहा ससे माजों फैदो ट्रेन नामा ससे ट्रेनजों फैना ससे फ्लाइट एयारपर्ट हालासे ओमफ्राय मेंसो जों दसे उन्दुना थादों मा लाबोदो देखायनोसै लोगोफोर नायदों होनबाना बारा एख' लाबोजायाखै एबार नै काजु लाबोदो मुग दालि मिक्सार साना पिस्ता बादाम आं बारा मोजां मोना गावा मोजां मोनोखाय पेकेटनि गाहाम लाबोदो आरो इखो पिस्ता बादाम लाबोदो ओमफ्राय इथिगाले एकदम गुदुं गुदुं देसि लकेल घि न'नि बानायनाय आरोना जों जम्मुनिनो ना ओमफ्राय नैया मेथाइ लालमहन लाबोदो फिसालानि थाखाय नै हरलिक्स लाबोदो इयावहा बे हरलिक्सआ 520 टाका लिरनाय दोङो 520 टाका लागोन जोंनियाव बैबा ओमफ्राय केन्टिनाव 300ल' लादोनो ओमफ्राय नै इयो मा बादाम होनैखो आख्रुट नै आख्रुट मोजां आरोना खोमानि थाखाय खोमाफोरनि प्रब्लेमनि थाखाय ना खोमा सानाय खोमा बेंगा बेंगिनि थाखाय मोजां इयो आख्रुटआ ओमफ्राय आरो मुमफुलि लाबोनो होदोंमोन आङो केन्टिनाव गैयामोननो ना मोननो जोबजोब्बायनो लाबोनाय जासै इखिनियानो आरोना आपेल सापेल लाबोसै एबार फ्लाइटआव फैबायना 15 किल' जाखादों गावनि ड्रेसफोरानो आपेल लाबोनाय जासै ट्रेनाव फैनायबासो लाबोयो नै खासेयाव नुना दं ओमफ्राय इथिंजा नैया मोनबायनो दालि संदो इमान गोथाव जादोंना दुन्दिया गोरलैजों अलकबि दालि बिलाहि होना संदों दामाम टेस्टि जादों आङो संखाजोबनानै दोनाखै माने गुसु जायोना ओमफ्राय इथिंगाल अमा बेदर एवबाय अमा बेदर एवबाय दोङो अमा बेदर ओमफ्राय इयावहा लाइ होनोसै दालिया मोनबाय दालि फिटलेनसै अमा बेदरा एवना लानाया जाबाय दानिया आं बेयाव लाइ होनोसै लाइखौबो नै बाल्थिङाव हाना लाखादो भिडिअखौनो बानायसो एगारनायानो जाया इदिट खालामनायानो जाया बाससो जाबाय आपेलखौ लाबोआखै लाबोनो गुवाहाटीनिफ्राय आपेल लाबोनायखौ मानो नांगोन ना लोगोफोर काश्मीराव थानानै काश्मीरनि आपेल लाबोआखै गुवाहाटीनिखौ मानो नांगोन जोंनो बरमायाव बायना जानो हायो लोगोफोर वाव नैया अमा बेदरजों लाइ आरोना ओमफ्राय अमा बेदरजों लाइ एवबा माने बारा फ्राम जाया आरोना अमा बेदरा मानोना फ्राम खालामबा लाइआ खामगोन नालाय बिलाइ बुस्थुना खामो गोखा जायो बेनिखाय बिदिनो एवबाय आरोना मोजांनो लाइजों अमा बेदर ओमफ्राय थिगाले ओंखाम गुदुं ओमफ्राय थिगाले दालि जानोसै आरो ओंखाम फुदुंसै आं खासेयाव उन्दुगासिनो उथि जानायखौ देखायबाय थालाना अमा बेदर मोजां Boleh.